Hi guys, welcome back to my channel. दिनै आङो नैबे स्टुडिअ' जा सासे फोरोंगिरि जोंनि बे बेलस्रि हादाननि सासे फोरोंगिरि गोबां बोसोर समनिफ्रायनो फोरोंगिरि मावबोनानै दिनैसिम जोंहा बोरायबोबाय नाथाय बे समाव बिथाङा दिनैसिमबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो चान्स मोननाय जायाखै बिथाङा माबायदि अबस्थायै बेसेबां बोसोर समनिफ्राय फोरोंगिरि मावबोनाय आङो 1996 मायथाइनिफ्रायनो रेमेडियेल एल पि स्कुलाव फोरोंगिरि महरै फोरोंगासिनो दं जेन'बा जेन माने गथ'फ्रा सोलोंथाइजों लोगोसे जोंनि बर' हारिमु बिमाफोरनि नाम गावनि मुं नामफोरखौ लाखिनो हायो बेनि थाखायनो बिसोरखौ थुलुंगा होनो जेन' साथियाव थाव सोयोब्लासो जोङो बेबायदि हिसाबै आङो आंनि जिउखौ लाखिनानै फोरोंगासिनो दं सोलोंथाइ होगासिनो दं नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दिनैसिमबो सरकारि लेभेलनिफ्राय जोंनि फारसे जेबो मोजां खबर फैयाखै जाय खबरा फैयोब्ला जोंनि बिसि आरो फिसा आरो आंखौ दैदेनलांनो हायो बेनि थाखाय जों जोबोद दुखु जों माने गोबाङैनो दं बिथांमोना बा आंजों लोगोसे बिथांमोनाबो जोंबायदि अबस्थायाव दं नालाय बेबायदिनो दुखु नांनानै दं सरकारनि खाथियाव धरना हैबाय बायो नाथाय बिथांमोनहा सरकारसालिनिफ्राय जेबो मोजां फिथाइ होआ जाय फिथाइया गोदै बे फिथाइ गोदैखौ होआ गोखाखौल' हरो बिनि ओंथिया मा जों बेखौ बुजिनो हाया जों बेनिखायनो नुयो जे जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय नाजानायजों लोगोसे बे सरकारा एसे गिदिर जायो जों बेखौ जों सानो आरो नाजायाखै नङा नाजादों जोंनि बर' थुनलाइयाबो जोंनि बायदिसिना रोखोमनि गौथुमाबो जों बेखौ खोनादों नाथाय नाजासेयाव मानो बिदि खालामदों जों बेखौ नुहासौला प्रसान्त लैथोआ जेरैबायदि गोथौ बिदि खालामनानै दोनदों आसाम सरकारा जोंखौ जायनि जाहोनाव जोंनि फरायसालिफ्रा उलट पुलट गद गैया बिफां गैया जोंनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होब्लाबो होनो थांब्लाबो माने फरायसालिखौनो फोथायनाय गैला जादों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो अब्लाबो जों फरायसालिनि माबाखौ जिउखौ आरो फरायसा फरायसुलिफोरनि जिउखौ हारिनि जिउखौ एसेबाबो फोथांनो नाजानायजों गावनि दुखु दाहाखौ फारसे थाल्ला दोनथ'नानैबाबो जों नाजागासिनो दं आरो जों सानो नाजाबाय थागोन आरो आसाम सरकारा जुदि अनोब्ला थैजासिम नाजालांगोन आङो फोरोंगिरि महरै बे जोनोमाव आगान सुरनाया एबा आगान सुरनायाव अन्तत' आं गैजारोङै फिसा नालाय अब्लाबो आंनि बिमा बिफाया थैयाखैमोन दा थैबाय 70,000 कि 80,000 खरस खालामबाय आंनि फर्म फिल आप खालामनाय मानाय बबेबा एडमिट रङाव बायदि बायदि थांलाय फैलाय बेखौथ' जों मिथिखायो बयबोनो बेनिखायनो आं बुङो 70,000-80,000 थांबाय आरो जायनि जाहोनाव आंनि बे खलबसे आं थांनानै थानो थाखाय हा बायदोंमोन बेबो थांदोंमोन बन्द' बेनिफ्राय समनि गुथायनायाव आंनि फिसालाया एसे कम्पानियाव थानो गोनां जादों दहायनो बुङाखै होनबा माने आंनि फिसालाया सोलोंथाइनिफ्राय जानगाराव थानानै रां हरनो गोनां जादों बेनि थाखायनो आं जोबोद दुखु मोनो जाय दुखुआ आंनिफ्राय बहुद दुखुसिन बे जिउआव आंनि दुखुआ बेनोसिन माने बयबो बिमा बिफाया फिसाखौ अनसिनांगौ दे बेनिखायनो आंबो दुखु मोनफादों जे आंनि फिसाला गेदेरा गुजरातआव थांनो गोनां जादों माने बिमा बिफानि अबस्थाखौ नुबाय बियो हालोदखौ बेखौ नुनानै बियो आं बादा होसेयावबो बियो थांदों देरबाय नालाय आंनि फिसाला नों थांना लायलै बाबा होनदोंमोन आं होद नोंसोर थादोब्रा दा होनबा बे जोबोद सोमोनांथाव बाथ्रा आंनि जिउखौथ' गले गले मोना खनसेल'सो मोनो जिउ थसेयाव मानसि जिउ मोनसेयावनो जोङो जि फिसा मोन्दों सासेयानो जा सानैयानो जा साथामानो जा जों सोलोंथाइ होनो हानाया मोजां आरो जाय सोलोंथाइजों जोङो गावनि हारिमु गावनि हारि हादरफोरखौ सिनायथि होनायनि मोनसे गोहो कलमानो थुंग्रिनिख्रुइ देरसिन होननाय बाथ्रा दंबावो बैखौ जों मिथिखायो नालाय जाय फिसाया जोंनि गोरबोआव जोनोम लादोंमोन बेखौ जों नाजादोंमोन नाथाय हायाखिसै मानो होनना बुङोब्ला दहायनो बुंलांदों जोंहा रफुल बाबुबो आंबो बुंलांदों माने जोंखौ नासयदों जों नुस' हायै आखाइजों बिथांमोना नासयदों बे रोखा रोखा बाथ्रा बर' हारिया दिनैसिम जाम्बा नंला बै समनि अन्थाइ मागोर नंला बे रोखा बाथ्रा बे बाथ्राया रोखा रोखा बेनिखायनो जों मा खालामनो मोजां
बेखौ गिदिर गोलावनिफ्राय सुबुरुन लानो लुबैयो आरो बेनो आंनि बुंनांगौआ।